खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै रेसिपियाव लानानै फैदों सिम्पल चिकेन ग्रेभि संनाय। फैदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै आङो चिकेन लादों सेरसे, ओमफ्राय बेखौ संख्रि आरो हालदै लगायनानै दोननोसै। दोनगौमानि जोङो सामब्राम आरि मसलाखौ रेडि खालामनानै लानि। हालदै होबाय जोङो नै सामससे, संख्रि नै नांगौ जखानि, बेखौ लगायना दोनगौमानि जोङो मस्ला मस्लि माबानोसै, मोजाङै लगायना लानोसै जोङो। संख्रिया सिंसिम हाबनानै थागोन आरो चिकेनावहाय। साराया दुंबाय, थाव होनोसै आङो। थावा दुंबाय नै, आङो तेजपात दांनै होग्रोनोसै। बिनि उनावहाय पियाज होनोसै। पियाज होनोसै, कालार चेन्ज जाहांबाय, एसे हालदै होनोसै। दहाय चिकेनावबो होखादों आङो। संख्रि एसे होनोसै। दायो हाइजें गुन्दैखौ होनोसै, हाइजें देना लानायखौ नै, हाइजें, ओमफ्राय सामब्राम गुफुर, चिकेना होनो रेडि जाबाय ने। मोजाङै मिक्स खालामनानै होनोसै। हाई फ्लेमावहाय दसे दोननोसै। 10 मिनिट जोङो मिडियाम फ्लेमावहाय मोनहोसिगोन। दायो जोङो बोखारना नायनोसै, 10 मिनिट जाबाय। नै गोदौगासिनो। दायो जोङो हाई फ्लेम होना होनोसै आरो बे दैखौ राननो थाखाय। बानलु पाउडार नै सामससे, मस्लाखौ होजोबना लानोसै आं दायो। दै होनायनि सिगां मस्ला होगोन। चिकेन मस्ला सामससे। दायो जोङो मोजाङै मिक्स खालामनानै होनोसै। जोबोद मेजेम दङ नालाय दाउआ, एकदम मेजेम ओंखारजोब्बाय। दायो जोङो दै एसे होनानै ग्लाब ग्लाब गोदौ होनोसै आरो 10 मिनिट, ओमफ्राय रेडि जासिगोन। मोजाङै मिक्स खालामना होबावनोसै। दायो जोङो 10 मिनिट गोदौ होनोसै खोबनानै हाई फ्लेमाव। जोङो नायनोसै नै, 10 मिनिट जाबाय जोंहा। नै मोनबाय, जा मोजां जाखाबाय। नायनोसै जोङो, गेसखौ फिसा खालामनानै होनोसै। नै मोनबाय, दैया रानजोब्बाय, दाउनि मेजेम गोजासै बियो। मोनबाय ने, एकदम पारफेक्ट जाबाय।
जा मोजां मोदोमनाय फैखाबाय नै आंनि चिकेन रेसिपिया रेडि जाबाय बिदिब्ला उननि भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन नोंथांमोनखौ जल्दिनो नेक्स्ट भिडिअखौ लानानै फैसिगोन आं